सोर सोरहा आथिं गाखोनो थाखाय बस्ता बुरिखौ इउज खालामो न'आव नै जोंनाथ' बस्ता बुरिखौनो बनानै बेहायनो आथिं गाफैयो आरोना दरखं सिरियावहाय दोननानै जेबो नङा बायह्रायावथ' दोनजायो आंनि थाखायबाबो ओमफ्राय सिङावसो प्रब्लेम आरो दा नै सिङावबोहाय दोनोमोन नालाय दा बेसो सिङाव मैला जमा जानानै थाबाय थायो आरोना एकदम नायनो हाथारला आङो ओमफ्राय एसे बोरैबाबो नुयो समाया आरोना न'फोरखौहाय दा बिनि थाखायनो आङो नै मोनसे कारपेट अर्डार खालामनानै दंमोन आरोना दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे आङो आनबक्सिं खालामनो लादों कुवालिटिफोरा माबायदि नायनोसै ओरैनोथ' बारा दामनिबो बिहराखै आङो माने मोजां बिराद डिजाइन मोजां कारपेटबो दङ बाट दामाबो मोजां जाफायो आरोना जिनिसजों लोगोसे ओंखायनो आङो एसे खमनिखौनो बिहरदों आरोना दा बेनो कारपेटाहाय बेहा फिसा साइज बेनि कालारा नै बेनो आरोना ग्रे ब्लेक व्हाइट मिक्स आरो कालार कम्बिनेसना ओरैनो सिम्पोलखौ बिहरबाय इउज खालामजाबानो जायो एथ' माने दामखौ बिहरासै आरोना दा नैबेहा ओमफ्राय गोलाव साइजनि बैहा गुसुंमोन ओमफ्राय बेहा गोलाव आरो मोननै थाखायोमोन बे मोननै बिहरदों आङो दा गाहायाव बनानै नायनोसै एलाय बेहा गुसुं जाबाय ओमफ्राय बेहा गोलाव आरोना मोननै बिहरदों दा बे गोलावखौहाय आङो बे सिङावहाय बगोन आरो आङो दा नैबेखौ बे बस्ता बुरिखौ बोखारसै प्रब्लेमा बेनो जागासिनो दं एकदम नायनो सुखुथारला आरोना न'साबो बोरैबा लेथ्रा माने नुयो आरोना खिन्थु गैयियाव सोलिजायो जेबो नङा गैथ'वामोन नालाय बेखौनो बाहायबाय थादोंमोन दा नै आङो बेखौहाय किटचेनावहाय बबाय आरोना मानो होनबा बे थोरसि सुनाय एसे एनै रेजेरोना बेखौहाय सोबखाङो आरोना मोजां जायो आरो गोजां बोथोरावथ' बेनि सायाव गाखोनानै ओंखाम संनोबो मोजां जाबावगोनसो नङाबा गुसु गाहाबबाय थाबा गगाबो मोनो ओमफ्राय बायोबो ना गोजांनायाव मजा गानबाबो ओमफ्राय सुखुखायो ओमफ्राय दा नै बिथिंबो बिदिनो बे बायह्रायावहाय बेनो थाथोंसै ओमफ्राय नै बे बस्ता बुरिखौ बोखारनानै आङो बे गोलावखौ बबाय आरो दा माबायदि नुखो एसे लावबावबा साबसिन जाबावगौमोन आरो बारा जेबो नंला दाबो सोलिगोन ओरैनो गाखोनो थाबानो जानायालाय दा बेनोमोन दिनैनि भिडिअ'आ जास्ट ओरैनो कारपेट माने आदार्सफोरना मा जोंना मामोन आरोना मालायना बिराद मोजां स्टाइल कारपेट बयोबा जोंना माने बस्ता बुरिखौनो इउज खालामबाय थायो आरोना मानो होनोबा गामियावहाय बिराद लेथ्राबो जायो आरो सिलाफ्राबो माने सिमेन्ट होजोबनाय नङा नालाय सिमेन्ट होजोबोबाबो गरम बारा जायो होननानै होआखै आरोना सिलाखौहाय ओरैनो दोनदों ओमफ्राय दा बेनो बिराद हाद्रि गाखोयो आरो खायफा जोंना गामियावहाय माने मा होनो थाखु दाखुबाथाय सेन्देलखौनो गाना डाइरेक्ट ट्राप गायो आरोना हा गानानैनो बस्थायाव गानानै दा होमबा दिनैनि भिडिअ'आ बेनोसै गाइस बाय टेक केयार लाभ इउ अल